खांख्राइजों मैथा बांगाल बरेके जानोसै मोनजायाखैनो आरो हाबा जानायनिफ्रायनो A few moments later. खांख्राइखौ मा न'खौ आंनो किन साकिन हो नांबाय ओंखायनो नाखा बन्द' खालामदो बन्द' खालामदो होनदो जाबाय नांखाबाय खोबदो न'टा 1 जाबाय होनबा hotspot lock malah sampai patah sih sebelumnya pada kerana terus tahan sebelumnya doa oke kapan notang sih tuh onkayनो दिनै अनलाजों ना ओमफ्राय ना फ्राय ओमफ्राय खांख्राइ बाथोन मैथाजों खांख्राइ जानोसै गाबोन थांसै मैयाबो जाखादो दाउलाय माबालाय सबलाय बिराद जाबाय फन फैलायबाय बिमानाव फन गाबदो फानबारि बरेस जाखाबाय ओमफ्राय गाबोन देहाथियाव थांसै आरो जोंनि फिसा देहाथियाव मोनसे बास दङ डाइरेक्ट बास जोंनि मायाव उन्दुबाय ओमफ्राय इखिजा अनलाजों मैथ्रु बिबार संनो बिमाया आं नाजों जाफेराखैमोन अनलाखौ माबायदि मोनजागोन मिथिथ'ला खांख्राइ बाथोन ओमफ्राय खांख्राइजों मैथा गोथाव जादों अनला ओंख्रिया गोथाव जादों गुदुंथार खांख्राइखौ जागोन जायासैलाय मोनबिलाला bekas ada boleh beda malah kawan semua mana kerapin lagi dong ya Bawa dia. Nanti piau. Oh benia. Bos sebang pas ni zagan ham guna mana salong. The next morning. Kamu dulu songan salangan. Dada, mau tangsi aja nih, masih deh. Pai apa? Ada. Mini lay saya loh. ओमफ्राय बोरमा बेदरजों आलुजों जानानै थांसै जोंहा न'आव फुजाया गोथावमोनथ' मेथाइ लाबोदोंमोन जोंहानि आबौआहाय
Đây mà gửi lên. Khăn xin bút khả đơn mà bà ha xin đi. Này chết được cái thằng gửi thật đúng này. Halo guys. Kes pada asli mo? Hah? Kes pada asli? Mama dia usah saya. Nih jam juga ada juga. Ma? Kita naik. A few moments later. Này, mình bây đây, bố để xuyên không được dàn chế Gwthao này. Mình làm bây giờ đang favorite.